मानसिया खिन्थु गज'खा नालाय गज'खा थैनाय दानाय खुनु गिया। आंबो थैगोन खिन्थु नोंखौ दानख्लानासो थैगोन नामा खालिबो सिदा खोथालै लास्ट नङा होमबा? बेनो लास्ट। माइरिबो बे सैमा लांग्राखौ जुदि मोनोब्ला बुनो जायगा गैया, आंनो बुनो जायगा गैया। मा खालिबो सिदा खोथा, बुनो जायगा गैया, बुनो जायगा गैया, आंनो बुनो जायगा गैया। सैमा दिनै जाहैबाय आङो क'क्राझाराव दङ, इन्ट्र' सिन्ट्र' गैया, सिदा बाथ्राखा, लोंनानैसो भिडिअ बानायखादों आङो। खोथाया जाहैबाय बेनो, आजि दिनै मास मोनसे मोननैनि जेनेबा मास मोननैसो जाखोमोन नोंनिया भिडिअहाय? माया सैमा गोमानाया? सैमा गोमानाया, सैमा गोमानायाथ' ओरैनो मास मोनसेयानो जाजोबाखै, 25 दिनसो जाबाय। मथा मथि 25 दिननिफ्राय दिनै जोङो नालिनि सैमा गोमानाय नङा होमबा? रायजो राजा नोंथांमोना बयबो नुखाबाय नालिनि सैमा गोमानायनि थाखाय नालिया बेसेबां खर' गाज्रि जानानै दङ, नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ ससियेल मिडियानि थ्रुयैहाय। दा बेनिखायनो दिनै आङो क'क्राझाराव मोनसे जायगायाव जोङो ज' जादों, बेनि थाखायनो आं बिथांनाव सोंनो नागिरदों जे सैमाखौ सोर लांमारनाय आरो सोर मानसि बायदिया लांदों, खबर मोनगोन ना मोनाखै, आं बेखौनो सोंनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जे नालिया जोंना मा फोरमाय नङा होमबा? आच्चा नालि, नोंनि सैमायाखौ जे दिनै एक मासानो जानोसै, नों मा खबर मोनखो आरो सोर बायदि मानसिया लांदों? नोंनाव माबा मोनसे नोंनाव डाउट दं नामा? सोरबा सासे मानसिया लांथारदों नङा होमबा? माबा दा माबा मोनसे सासे मानसिया खानानै दोनदों, नोंनाव माबा मोनसे डाउट दं नामा? नों बे मानसिखौ मोनब्ला मा खालामगोन? बा नोङो सैमाखौ मोनफिनगोन ना मोनफिना? नोंनि सायाव नों मा बेनि नोंनि गोसोनि साननायखौ फोरमायलाय आंनि सिगाङाव एसे। दा आंनि बुंनांगौआ बेनो, माने आंनियाथ' जेनेबा ओरैबायदि आरोखि, लोगोफ्राथ' अनेक दं ना, ओमफ्रायहाय बे सैमायाथ' जेनेबा जानांबा सैमा नङा नालाय, माने सिखारि सैमासो। सिखारि सैमा। औ, बिदिनो माने बिराद मानसिजों गुले गुले थाग्रा नालाय, फुरा गोसोखांखायो आंबो गोसोखांनाया, ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै, माबा मोनजायाखै। आं दाखालि भिडिअआव होदों, बबेबा जायगायाव नायखांग्रा दंबा आं नायखांहैगोन होननानै। औ मोनदों। ओमफ्राय आं मोनबा जायगायाव नायखांबाय, मोनबा जायगायाव नायनानै मिलायजोबदों, मिलायजोब्बाय। सैमानि थाखाय 50,000 फैसा थांबाय, थाव थिंखिफ्रा 10 बार, मा खालिबो सिदा खोथा। मा खालिबो थांखाबाय बे? थांखाबाय बे, 50,000 आरामसे थांखाबाय। ओमफ्रायहाय माने सैमानि थाखाय आं मा खालामनांगौ मा खालामाखै आं खालामजोबदों आरोखि ना। सैमानि थाखाय आं मा गिदिर फुजा होनांगौ होनाङा आं गासिबो होजोबदों। माबाफोर एसे डाउट मोनबाय नामा नोङो गेजेराव? डाउट माने एसे माने बुस्थुआ आन्दोआवनो दं होनो आरोखि, आन्दोआवनो दं, आन्दोआवनो दं। खाथि खाला बहाबा आन्दोआव दं, माने खाथि खाला बबेबा आन्दोआव दं, जोंनि एरियायावनो जाहैबाय आरो। आन्दोआव होननायाथ' बारा गोजानाव जाया नालाय। ओमफ्रायहाय दा एक्सुवेलि ओरैबायदि जायो, माने आङो हाजार नागिर बे सैमाखौ आं मोना जाहैदों। ओरै जाहैबाय थारमाने, माने बै जाय लांग्रा ओरैबायदि मेगन गोसाखा जाहैदों, सैमाखौ जे फुरा मेगन नांनानै दंखायो बे मानसिया, सैमाखौ फुरा मेगन नांनानै दं जाहैदों। माने सैमाखौ फुरा एंगेट, माने बे मानसिया आंखौ उल्था सिखार खालामगासिनो दं जाहैदों। ओरैबायदि टेकनिकआव माने बायसान्स जुदि सैमाया गफ्लांबा, आंनि सैमायाथ' नोङो आंनाव फैबाय, आंनि सैमाया जेनेबा सेलिब्रिटि सैमा, बयबो सिनायो, सारा माबायावनो आंनि बर'नि मानसिफ्रानो जेनेबा सिनायजोबो, बबे बबे जायगायाव थांदों गासिबो आंनि लोगोफ्रानो ओंखाम थोंखाम लानानै एखमबा टाउन सहरावनो लाफायो हा। ओमफ्राय दा आं इसिबां लोगोफोरनाव सोंजोब्बाय, आंनि लोगोफोर जाखिनि मोजां दङ आं सोंजोब्बाय, सासेबो लाङाखै। ओरैबायदि सुथुरा लांखादों बेखौ, आंनि मेगन गोसा आरोखि ना, माने जोंखौ जाय नायनो हायो। माबायदियाव मोनबा नों माबायदि माबायदि साजा होगोन? माने सैमाया बायसान्स जुदि गबोफ्लांबाय, बे सैमाया आंनिसिम फैनानै जुदि बे जायनि सायाव थांफ्लाङोबा आं माथा दानख्लाबोगोन बिमा खालिनि समाय, माइरिबो नै आं दानख्लाखायो। बिमा खालिनि समाय लादों नालिया, आं दानख्लायो, दानख्लाजोबगोन बियो, आं दानख्लाबजोबखागोन बे। माने आं बिराद खेला मोनबाय, ओंखाम सानब्रै सानबा जायाखै आं बै टाइमाव सैमानि थाखायनो, आजां गाजां हरसे जौ फेनानै 12टा 1टा 2टा 3टा दाउदै गुरि दार्जिलिंफारा एरिया आं नागिरजोब्बाय। बेवबो आं हाजासे खस्थ' खालामदों, आं मोनाखै। आंखौ मानसिफ्रा बुंदों सोर फाग्ला रोंनाव, सोर फाग्ला रोंनाव फैखो? ओमफ्राय आंनि लोगो, औ ओमफ्राय आंनि लोगोफ्रा मिथिगौ नालाय, आदै नालै फैदों ओरैबायदि ओरैबायदि, रावबो ओंखारनाङा, माने गावनि सैमा गोमानायखौ नागिरफैदों, बेफोरबायदि बुंनानै स्टप खालामनायजोबदों आरोखि गामिनि मानसिफ्रा। माने नों मोनानि टाइमावथ' बिदि 12टा 1टायाव नों मालाय गामियाव गाबज्रिलाबायजाया। दा ओमफ्राय आंनाव अनेक मानसिफोर फट' हरो, ओमफ्रायहाय माने सैमा आदा नोंनि सैमाया बे नामा बे नामा। दा आं बिसोरो आंनि फंबाय बिनानावमोन थाखाय आं रिकुवेस्ट, आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने आं गोजोननायखौ जासिहरो, माने जाहाथे बिसोरो सैमा नुदों नालाय आंनाव खबर हरबाय, सैमायाथ' नङा, जिखुनु खोन्थाहरनायनि थाखाय thank you आरोखि ब्रादार बा सोरबा बाजै आदा बाजै मोननिसिम आरोखि फंबाय मोननिसिम। दा बेखौ आं खिन्थु जाय सैमा लांग्राना, सैमाखौ माने सैमाया फैसिगौ जाहैदों, फुरा जिन्द्रिजों खाखानायनो, ओरैबायदि खाना दोननाय, सैमाया गवा जाहैदों, सैमाया हामजोब्बाय नै, गोसोखांनो हाला जाहैदों, सैमाया ओंखाम जाया नै सैमाया। बे सैमा लांग्राखौ जुदि मोनोब्ला बुनो जायगा गैया, आंनो बुनो जायगा गैया, मा खालिबो सिदा खोथा, बुनो जायगा गैया, बुनो जायगा गैया, आंनो बुनो जायगा गैया। सैमाया सेलिब्रिटि सैमाखाय सैमाखौ बिराद मोजां मोनग्रा मानसि दं, बे बिकि आरो रकि। ओमफ्राय बे दुगाखौ लांनो हायासै, दुगायाथ' न'आवनो थाबाय थागोन नालाय। बिकि आरो रकि नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ नङा होमबा? जाय सासे मानसिया जोंना नालि भाइया सैमानि थाखाय फाग्ला बादि रोनावबाय दङ, फैसा गारनानै दिनै थाव थिंखि 10था थिंखि सेस खालामनानै दिनै फाग्ला बादि रोनावनानै नागिरबाय दङ। बै सैमानि थाखाय बेसेबां बे जोंना नालि भाइया। बेसेबां अननाय थागोन नङा होमबा? नोंथांमोना खेबसे साननानै नाय। बेखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट जे नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर नालिनि सैमाखौ नुबाय बायदोंब्ला नङा होमबा, सोरबाफोर आं होनखादों आंनिफ्राय गोसो गोरबो रिकुवेस्ट खालामो, खोन्थाहर बै मानसिखौ मा साजा होनांगौ। जोंना नालिबाया लागोन। जोबथारनायाव माबा मोनसे फंसे बांद्राय माने जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानगोन, माने सिखावा अनेक ओंखारदोंनो फ्लाइअभाराव दाखालि सैमा थिखोदोंनो। ओमफ्राय दहाय सासे फन फैदों लावथिनिफ्राय, नोंनि सैमाखौ ओरैबायदि ओरैबायदि नुदों। ओमफ्राय आं बुंबाय नङाबो जानो हागौ, अननानै आंनो फट' खेबनानै हर। माने फट' खेबनानै नंगौबा आं हरजों हर सिबगोन आरोखि बेबायदि। खिन्थु बे सैमा लाग्राखौबो सिदा खोथा मोनबा आं दानख्लाबबोखायो, मा खालि सिदा गखायबाय थैखागोन। आंबो थैगोन बेबो थैगोन, आं गिखाया थैनायखौ, खोसोम आं थैनायखौ गिया, खोसोमबो थैखाया बियो, मिथिखायो आं मानसिखौ। आं होनखादों दा जोबथारनायाव बेखौनो फोरमायबाय, नोंथांमोना सोरबाफोर जुदि नुबाय बायदोंब्ला आङो स्क्रिनाव फट'खौ होनानै होगोन, बिथांनि जि नालिबाइनि जि सैमानि फट'खौ आङो होनानै होगोन। रकि आरो मा नाम होनदों, बिखि, बे आङो फट'खौ होनानै होगोन। जुदि नोंथांमोना सोरबाफोर खाना दोनखोमा बायदोंब्ला नोंथांमोना अननानै हगार हर, आरो बेजों लोगोसे सोरबाफोर नुदोंबा खौरां हरगोन होननानै बा खोन्थाहरगोन होननानै मिजिंथिबाय। बे सैमा लाग्रा मानसिखौ बुंखायो आं, मानसिया खिन्थु गज'खा नालाय गज'खा, थैनाय दानाय खुनु गिया, आंबो थैगोन खिन्थु नोंखौ दानख्लानासो थैगोन नामा खालि सिदा खोथालै लास्ट नङा होमबा, बेनो लास्ट माइरिबो सैमा थाखाय थैगोन आं नांगौ। गवा बियो अखायाब्रा बे गवा बे थैगोन, बे थैखायो सिदा खोथा, आं दानख्लाब फैखायो, सैद'जों फुजों दानख्लाबगोन आं मा खालि जाबाय सैमा सिखाव बे।